खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि मोन 10टा गोख्रों दाबिखौ लानानै Cctoa आरो दुलाराय बर' फरायसा आफादा हादरनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथां जवाहरलालखौ लोगो हमहैदों मोन 10टा गोख्रों दाबिखौ लानानै मोन 10टा दाबि बे दाबिखौ लानानै लोगो हमहैदों Cctoa बे Cctoaनि मोनसे हानजाया दिनै हादरनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथां जवाहरलालखौ लोगो हमहैदों आरो बे लोगो हमहैनायनि गेजेरजों मोन 10टा दाबि बे दाबिखौ लानानै बिथांमोना गोख्रों खावलायदों आरो थाबैनो बे दाबिफोरखौ मावफुंनांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो माबे आयदाखौ लानानै थामहिनबा मोन 10टा मेम'रेन्डाम होनाय थामहिनबा गोसोखांलाइ होनायखौ नोंथांमोननि गेजेराव डिसप्लेनि हेफाजाबजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों माबे बे समाव आयदाखौ मोन 10टा आयदा बे आयदाखौ नोंथांमोननि गेजेराव डिसप्लेनि हेफाजाबजों फोरमायगोन गिबि दाबि हिसाबाव मा दङ नोंथांमोननि गेजेराव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों मोन 10टा दाबि बे दाबिखौ लानानै बे समाव हादरनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथां जवाहरलालखौ लोगो हमहैदों गिबि दाबि कार्बि आलं आरो दिमा हासावआव रायजो जानाय बर' आरो कसारिफोरनो हाजोआरि मोनथाय होनाय बा एसटि स्टेटास होनाय बे बिटिआर गोजोन गोरोबथायाव दंमोन आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला बेयो बिटिसि गोरोबथा बे गोरोबथायावबो दंमोन आरो बे गोरोबथा बायदि जे ट्राइबेल कार्बि आलं आरो दिमा हासाव रायजो जानाय बर'फोरनो जे एसटि स्टेटास होनांगौ बा हाजोआरि मोनथाय होनांगौ बेबायदि दाबि दङमोन आरो बे दाबिखौ थाबैनो मावफुंनो थाखाय खावलायदों हादरनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथांखौ आरो नैथि दाबि हिसाबाव दङ हा मोनथाय आयेन 2006 बादियै आसाम नाङै रायजो जानाय बर' आरो ट्राइबेलफोरनो थाबैनो हाखौ मोनहोजोबनांगौ आरो बेहाय बुंनाय जादों दे ट्राइबेलफोरनो थामहिनबा आसामाव रायजो जानाय बर'फोर आरो ट्राइबेलफोरनो थाबैनो हानि जे मोनथाय बे मोनथायखौ 2006 जे हा मोनथाय आयेन दङ बेबायदियै थाबैनो होफुंनायनि थाखाय दाबि खालामदों आरो गुबुन फारसे मिसिंटिवा आरो राभा हाजं हायुङारि गावखुंथायखौ 6 सिडुल खालामनाय आरो बेनि अनगायैबो मिसिंटिवा आरो राभा बिथांमोनखौ बा हाजं बिथांमोनखौ जे 6 सिडुल खालामनो थाखाय दाबि खालामदों बे आफादा Cctoa आरो बेनि अनगायैबो सनवाल कसारि टेङाल कसारि देउरि हायुङारि गावखुंथाय कनस्टिटिउसनेल स्टेटास होनांगौ होननानै दाबि खालामदों बे समाव Cctoa आरो बेनि अनगायैबो गोबाव समनिफ्रायनो एसटि आरो एसटि हिल्सनि मुङै आसामनि गुबुन डिपार्टमेन्टआव लांदां जानानै थानाय गासै 12,155 मासिफोरखौ आलादायै सायख'नानै थाबैनो थिसननाय बा थि सम खालामनानै सुफुंनाय थामहिनबा लांदां जानाय जे मासि बे मासिखौ थाबैनो थिसननो थाखाय Cctoa दाबि खालामदों आरो बेनि अनगायैबो आसामनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकफोराव आयेन बेरेखायै थानायफोरखौ इभेक्सन खालामनाय गुबुन फारसेजों जे आयेन बेरेखायै थानाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लक हायाव दा बेफोरखौ होखारस्रांनायनि थाखाय सरकारा खामानि मावनाय होननानै बाथ्रा बुंदों बेनि अनगायैबो आसामनि मैखोमै ट्राइबेलफोर थानाय ओनसोलफोराव गं 200 मडेल फरायसालिफोर गायसननाय आरो आपग्रेडेशन खालामनाय आरो बेनि अनगायैबो जे आसामनि ट्राइबेलफोरनि धोन सम्पतिफोरनि सायाव टेक्स लानायखौ उदाङै हगारफिननाय ट्राइबेलफोरनि सायाव थामहिनबा आसामनि ट्राइबेलफोरनि धोन सम्पतिफोरनि सायाव जि जाखिनि टेक्स लागायदों बे टेक्सखौ फ्रि खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बेनि अनगायैबो आसामनि सोलिफु पन्चायत डेलिमिटेशनाव ट्राइबेलफोरनोबो गोबांथार मासि होनाय आसामनि सोलिफु पन्चायत डेलिमिटेशन ट्राइबेलफोरनोबो गोबां मासि होनो थाखाय दाबि खालामदों बिथां Cctoa दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बेनि अनगायैबो आदित्य खाख्लारि बिथाङा बाहागो लानायखौ नुनो मोनदों बेनि अनगायैबो फिसा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकफोर दानाय आरो बेनि अनगायैबो फिसा ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दानांगौनि थाखाय दाबि खालामदों Cctoa बेनि अनगायैबो गोबां दाबि खालामदों मोन 10टा दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा Cctoa मिसिं हाजं आरो टिवाफोरनो अट'नमास काउन्सिल सोरजिनाय बे बाथ्राखौ बुंथिदों
Cctoa थामहिनबा बिथांमोना मेमोरेन्डाम गथायदों हादरनि ट्राइबल एफेयार्स मिनिस्टारनो बिथांमोना जवाहरलालनो दिनै मेमोरेन्डाम गथायनायखौ नुनो मोनदों थारैनो ट्राइबेलफोरनि जे मोनथाय बे मोनथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो Cctoa सांग्रां जादों आरो सांग्रां जानानै दिनै मेमोरेन्डाम गथायनायखौ नुनो मोनदों आरो बे हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मैखोमै आफादगिरि बिथां दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि बिथां खनिन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुदों आरो ट्राइबेल संघनिबो गोबां दैदेनगिरि थामहिनबा आदित्य खाख्लारि बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ आरोबाव खौरां मेलनि गेजेरजों मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि समन्वय कमिटी जे जनजाति জাতীয় আৰু ছাত্ৰ সংগঠনৰ যে কমিটি আছে ঐক্যবদ্ধভাৱে আমি ভাৰতৰ ইউনিয়ন ট্ৰাইবেল এফেয়াৰ্ছ মিনিষ্টাৰ জুৱেল ওৰাম ডাঙৰীয়াক আমি লগ ধৰিছোঁ ইতিমধ্যে আমাৰ আদিত্য খাটৰি ডাঙৰীয়াই কথাটো স্পষ্টভাৱে ব্যাখ্যা কৰিলে তো ইয়াত আমাৰ মূলতঃ যে মূল দাবী আছে সেই দাবীৰ ভিতৰত 2020 চনৰ বড়ো চুক্তি শান্তি চুক্তি হৈছিল 2021 চনত কাৰ্বি শান্তি চুক্তি হৈছিল দুইটা চুক্তিত 6.1 আৰু 3.5 তাত স্পষ্টকৈ উল্লেখ কৰা আছে যে বড়োসকলক কাৰ্বি আংলং ডিমা হাছাওত পাৰ্বত্য জিলাৰ মৰ্যাদা জনজাতিৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰা আৰু 3.5ত কাৰ্বিসকলক ভৈয়ামৰ জনজাতিৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰা যি অসমত যেহেতু হিল আৰু প্লেনৰ এটা পাৰ্থক্য আছে সেই পাৰ্থক্যত সংযোজন দিব লাগে এটো বিশেষ কোনো অসুবিধা নাই যেহেতু দুইটা একৰ্ডত লিখা আছে সেই বিষয়টো ভাৰত চৰকাৰে খুব গুৰুত্ব সহকাৰে ল'ব লাগে আমাৰ এটো দাবী এটো ইমপ্লিমেন্টেশন কৰিব লাগে কাৰণ 2003 এই বিএলটি চুক্তিৰ সময়টো বড়ো চুক্তিৰ সময়টো এই কথাটো উল্লেখ আছিল দ্বিতীয় কথাটো হ'ল যে অসমত যিখিনি অটোনমাস কাউন্সিল আছে বৰ্তমান সেই কাউন্সিল বিলাকত ভৌগোলিক সীমা জনজাতিসকলৰ কলা সংস্কৃতি ভাষা শিক্ষা অৰ্থনৈতিক সকলো দিশত আগবঢ়াই নিয়াৰ কাৰণে ফুল ফেজত এটা প্ৰটেকশ্যন দিবৰ কাৰণে সেই অটোনমাস কাউন্সিলখিনিক 6 শিডিউল মৰ্যাদা দিব লাগে বা সাংবিধানিক মৰ্যাদা দিব লাগে আমাৰ এইটো দাবী আছে আৰু ইয়াৰ লগতে যি ফৰেষ্ট ৰাইট এক্ট যি 2006 শোণিতপুৰ বিশ্বনাথত আমি বহুখিনি আন্দোলন কৰিলোঁ বৰ্তমান অসম চৰকাৰে কিছু পদক্ষেপ লৈছে আৰু ইয়াৰ বাবে আমি মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক ধন্যবাদো দিছোঁ কিয়নো আগুৱাই যাব লাগিছিল গোৱালপাৰা শোণিতপুৰ বিশ্বনাথ বা ধেমাজি আন জিলাত সেই বিষয়টো আজি 20টা বছৰ উকুলি গ'ল যেনেকুৱা ধৰণে আগবাঢ়িব লাগিছিল এইটো আগবাঢ়া আমি দেখিবলৈ পোৱা নাই তো তাৰ কাৰণে কেন্দ্ৰীয় জনজাতি পৰিক্ৰমা মন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি আহ্বান জনাইছোঁ যেহেতু এইটো ভাৰত চৰকাৰৰ এটা আইনৰ অধীনত সকলোৱে মাটি বা ভূমি অধিকাৰ পাব লাগে বন স্বত্ব অধিকাৰ পাব লাগে সেই কথাটো আমি উল্লেখ কৰিছোঁ আৰু বহুতো বিষয় আছে সেই বিষয়খিনি সন্নিবিষ্ট কৰি পেলাই কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি আমাৰ স্মাৰকপত্ৰ আমি প্ৰদান কৰিছোঁ আশা কৰিছোঁ যে কেন্দ্ৰীয় চৰকাৰে নতুন চৰকাৰে দায়িত্ব সহকাৰে কাম কৰিব জুৱেল ওৰাম ডাঙৰীয়া নতুনকৈ তেওঁ জনজাতি পৰিক্ৰমা মন্ত্ৰী তেওঁ দায়িত্ব লাভ কৰিছে তো আমি আশা কৰোঁ যে অসমত থকা যিখিনি 14টা জনজাতি জাতীয় দল সংগঠন আছে সেই বিষয়বিলাক কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰ ঐক্যবদ্ধভাৱে সমাধান কৰাত তেওঁলোকে আগভাগ ল'ব তাকে আমি আশা কৰি পেলাই আমি দিল্লীত আমি আহিছোঁ আৰু আলোচনা হৈ গ'ল আশা কৰোঁ অনাগত দিনত অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰ যৌথভাৱে গোটেই সমস্যা সমাধানৰ কাৰণে কাম কৰিব ধন্যবাদ मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं
हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।